कर'ना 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 माय रिक्वेस्ट प्लिज नों थांदो ना। मानसि माहारिया अरायबो समाजारि, नाथाय नों खालामबाय गासैखौबो गावबा गावारि। ज' थाना रायजो जानाया जोंनि हारिमु। जोंनि गेजेराव नाथाय नों सोरजिबाय मोनसे थासारि गिलु बालु। साला सैमा सुवाद कर'ना सि साला नोंखौ ना। ओरैबायदि हापाकानिया सट होगोन ना, थाफ्ला फैलाना खारलांनांगोन नों चाइना। बास जाबाय आरो थोजासे नोंनि अत्याचारा। मोजां नंलिया बुहुमनि थासारिया। खारबा खारलांखा दानो चाइना, फ्लाइं किक आ होगोन नङाबा जायगा नायना। सोर गान लिरजानाय चाइनिज सुबुङा जोनोम होआ नोंखौ? खैफोद दं नोंहा नेदोल' नों 21 दे लकडाउनखौ। नोंनि थाखायनो गासैबो दिनै न' सिङाव थाथाबबाय थानांबाय लकडाउन जानानै। हालिया लोगो हमनो आंगो आइ आफा आदा बाजै, मिथिदोंना नों कर'ना मांख्लब लकडाउना दाबोनो जोबाखै। बेसेबा समनिफ्रायनो आसोलखौ लोगो हमनो सानबाय, नाथाय न' सिङावनो लकडाउन जानानै थानांबाय। मादार इन्डिया कर'ना हिब्रमा। गोसोबा दानो हायो जों नोंखौ दोननो बुख्लायना।